खुलुमबाय गोजोन फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 7 डिसेम्बर रबिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं उदांस्रि मुसाहारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। सोरनिबा थाखाय मोजां हाबा मावफुंना होनो हागोन, बयजोंबो सनमान होजागोन। वृष राशि। देहानि थाखाय जेरावखि थाया असान्थि जानो हागौ, गोजोन मोननाय नङा। मिथुन राशि। गोबावनिफ्रायनो जानाय देहानि जेंनाया मोजां थासारियाव फैगोन, देहाखौ रेजें मोनगोन। कर्क राशि। गावनि गोरोन्थि बुजिनायावनो गिदिर खहा जानो हागौ, गाज्रि सान जागोन। सिंह राशि। जेबो मावनो दांनो गोसो जानाय नङा, गोसोआव बायदि साननाय हनाय सोमजिगोन। कन्या राशि। नोंथांनि साननायफोरा जाफुंसारनो हागौ, गोसोआव रंजाखांनाय फैगोन। तुला राशि। नोंथांनि थाखाय गाज्रि सान जानो हागौ, आखायाव थानाय रांखावरिफोरा जामलांगोन। वृश्चिक राशि। गोजान जायगायाव दावबायहैयोब्ला खैफोदजों मोगा-मोगि जानो हागौ, सांग्रां जानांगोन। धनु राशि। गिदिर बिबाननि थाखाय सायख'जानो हागौ, समाजाव बयजोंबो मान होजागोन। मकर राशि। सोरजोंबा सुथुर जालायना थानाया गोरोबलायफिननो हागौ, मोजां सान। कुम्भ राशि। नोंथांनि साननायफोरा मोनसेबो जाफुंनाय नङा, गोसोआ जिंगा सिबाय थागोन। मीन राशि। गिदिर जाब्रबथायनिफ्राय रैखा मोननो हागोन, गोसोआव गिखांनाय सोमजिगोन। दिनै सानसेनि राशि फरायथिनायाबो एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन, बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।